Hello logoफोर welcome back my YouTube channel नोंथांमोनखौ आं YouTube channel बयखौबो बरायबाय मोनसे गोदानै रिएक्सन लाबोलायबाय मा रिएक्सन खालामनो नागिरदोंमोनलाय जोङो THWIBLABW JENA मोनसे गोदानै मा होनो बर' फिल्म ओंखारदों माने ट्रेलार ओंखारदों बे माने फुजा सिजनाव रिलिज जागोन जोंनि जायगानिनो निसिमानिनो बाव जोंना प्रडिउसारा जाहैबाय बिरफुं महिलारि आरो एक्टरावबो बेनोखा आरो एक्ट्रेसाव सोर दं माइनाव मा ब्रह्म बे जोंनि जायगानिनोखा फार्स्ट एक्ट्रेस खोमा ने फिल्माव जों नायनो जोबोद एक्साइटेड जोंनि जायगानिनो नालाय ने आरो जोंनि जाय बहायबो शुटिं लाफैदोंमोन दा ने जोंनि स्कुलावबो शुटिं लाफैदों मोनसे सिन दं आरो जों नुगोन ट्रेलारावबो नुनो हागौ ने नै बेबो दंमोन ओरै थाखुमादों बियो दंफायोमोन आरो शुटिंआव स' जों फिल्माव नुनो मोनगोन ने ओमफ्राय नायनोसै दा ने ट्रेलाराथ' बहुत माने एक्सन कमेडि जानो हागौ ने नोंसोर नायाखै दा ने मैया ना दाख्लै रिलिज जादोंमोन बे ने स' जों नायगोनसै माबायदि जायो ने स' बिनि उनाव जों रायलायगोन BM production ne Oma tosil los salayba. Mana lu sana dong? Oh, bekas itu mana papar badi double kelam mana? Lagau. Karena beska ko, मैगं थाइगं हाग्रा मिरामिस खानंदों नामा नोङो? माबादि खाफाल लानानै उजिखोलै आं आफा? ओइ मानसि गोरा फैदोंब्रा इसोरनावलाय एग्जामाव गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखौ संनो फैनानै सिरि लिट फै जानानै नों आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन सोर जाम्बि जानला मोनला होनथारो गावहा दाबायदियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट फैनानै नों बेखौ गारदो आंनि फिसाजोखौ लादो होनबाबो लाया आं देहाखौ मानो एरखुलाबायखो आदा नों बे सिलाय गुलि गावगारनायखौसो आस्थाम दाहैनानै गाननो एरखुदों जों पुलिसफोरजों जानो लोंनो सुख मोना होननाया नोंमारगौसो नामालै आल्ला आंखौ फुथानो कन्ट्राक्ट लाग्रा बे स्किम मोनदों आंखौ चाइनानिफ्राय बम लाबोनानै नोंसिनि न'आव बेफ्रुगोन आं नोंसोरबो थैगोन आंबो थैगोन चाइनानिफ्राय लाबोयोना जापाननिफ्राय लाबोयो खालाम जायगा गैया नोंसानि न'आव मास दिनि मास जाबा चाइनायाव फरायनो सानदोंमोन आं सिमांफ्रानो मोनसेबो जाफुङा बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा फायखाना सुग्रा नङा पुलिस अफिसार आं जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा नांगौबा आंखौनो बुनानै खिबु गोजा खालामदो मा खिबुल' मोदोमखौनो गोजा खालामजोबगोन आं मोगथां आं नोंखौ फोथायो बेथा थैब्लाबो जेना नैबे मोगथाङाबो लांफैथारगोन आं नोंसाजोखौ खावनानैबाबो लांफैगोन आं थैब्लाबो जेना मोजां मोनबाय जोब्बाय ने जों ट्रेलारखौ नायखांबाय माबायदि मोनखो मोजां सोर दं बिरफुं ओमफ्राय माइनाव ओमफ्राय बे गुन्दा मा नाम नोङा बे एक्सट्रिक्टया देन्जार ओमफ्रायो बिराद कमेडि एक्सनबो दङ कमेडि दङ ने जोबोद मोजां जागोन जों नेनानै थानोसै सेप्तेम्बराव रिलिज जागोन ना ने फुजा सिजनाव नुनो मोनसिगोन स' जों नायनो जोबोद एक्साइटेड ने माला ओंखारा बेखौथ' आं नेनोनो हाला आयै सार माबाखौ नायनोसै दे मा होनो बे स' रिएक्सनखौ जों बेयावनो फोजोबसै ने स' जों रिएक्सनखौ बेयावनो फोजोबसै जेबो गोलाव खालामथ'ला जों नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन स' बाय ने बाय